हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो अबाउट बड' सेलिब्रिटिज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट्स लानानै स' लोगोफोर मिन्थिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो स' लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नायनो थाखाय नेनानै थानाय आलारि बाथि बड' मिउजिक भिडिअखौहाय फाइनालि मारु शाइन प्रडाक्शन यूट्यूब चेनेला रिलिज खालामबाय लोगोफोर नोंथांमोना नायाखैब्ला आं डिस्क्रिप्शनाव लिंकखौ होनानै दोनगोन नोंथांमोना थांनानै नायब्लानो जाबाय लोगोफोर आलारि बाथि मिउजिक भिडिअ जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन बर'नि सानै मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारि आरो फुजा मुसाहारि बिथांमोनखौ लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बर'निनो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सुलेखा बसुमतारी बिथां आरो लिरिक्स एन्ड टिउनखौ होदों चक्रधर ब्रह्म बिथां मिउजिकखौ होदों सत्यजित एन्ड प्रभु बिथांमोन मिक्स एन्ड मास्टारिंखौ खालामदों राकेश बर' बिथां आरो बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्टर एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामी बिथां ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि प्रडिउसारा जाहैबाय रुप्रिका दैमारि डिअपि एन्ड पस्ट प्रडाक्शनखौ होदों अरुप गयारि बिथां स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोन्दों कमेन्टआव खोन्थाब्लानो जाबाय आरो बे मिउजिक भिडिअखौ सोर नायखांखो आरो नायना माबायदि मोन्दों कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदे लोगोफोर स' गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं